खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। जोबथा खोलोब बिसायख'थि फोसावदिंनाया जोबनायनि उनाव मदिया कन्याकुमारियाव ध्यान खालामहैगोन। एजेपि रायजोर दल सरजाबनायखौ लुरिनज्योति गगैया नेवसिनायनि उनाव अखिल गगैनि फिनजाथाय। गसाइगावआव सारन्थाइ गावनानै मोनसे नखरा सेवहांगार। गुवाहाटी नोगोरमायाव हा गिसिखानानै सासे गथ'साया जिउ खहा। बाक्सानि लोक्षी बाजाराव गिलु बालु अर खामनायजों गंथाम गलानि सेवहांगार। गोबां अखा हानायजों दिमा हासाव जिल्लानि 27 नं राजा लामाया खहा जादों। हाग्रानि मैदेर गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो गुबुन माखासेया गोब्राब जोखोम। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। जोबथा खोलोब लकसभा बिसायख'थिनि फोसावदिंनाया जोबनायनि उनावनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया ध्यानाव जिरायगोन। मख'नो गोनांदि जोबथा खोलोब बिसायख'थिनि फोसावदिंनाया दिनै जोबलांबाय। बिसायख'थि फोसावदिंनाया जोबनायनि उनावनो गाहाय मन्त्रि मदिया तामिलनाडुनि कन्याकुमारिनि विवेकानन्द रकआव ध्यानाव जिरायगोन होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला मदिया बृहस्पतिबारखालि सानजौफुआव कन्याकुमारि दावबायगोन आरो विवेकानन्द रकआव ध्यान खालामगोन। बेनि उनाव 1 जुन खालि दिल्लीयाव गिदिंबोफिनगोन। मख'नो गोनांदि लैथोनिफ्राय 500 मिटार गोजानाव थानाय विवेकानन्द रकआवनो स्वामी विवेकानन्दआ हादर दावबायनायनि उनाव 3 दान ध्यान खालामदोंमोन आरो बेवहायनो गियान आरजिनो हादोंमोन। साबसिन भारत दानायनि सानस्रिखौबो विवेकानन्दआ बे अन्थाइयाव ध्यान खालामनानैनो सानखांनो हादोंमोन। 1970 मायथाइयाव बे अन्थाइयाव स्वामी विवेकानन्दनि गोसोखांथियाव मोनसे ध्यान मण्डप बानायनाय जादोंमोन। दावबायारिफोराबो बे मण्डपआव जिरायनानै ध्यान खालामनो हायो। बे अन्थाइयाव जिरायनानैनो देवी कुमारिया महादेवखौ सिबियोमोन होननानैबो फोथायनाय जायो। मानोना अन्थाइनि मोनसे जायगायाव देवी कन्याकुमारिनि आथिंनि सिनबो दङ। रायजोर दल आरो असम जातीय परिषदखौ सरजाबनाय एबा ज' खालामनाय थांखिखौ एजेपिनि आफादगिरि लुरिनज्योति गगैया नेवसिगारनायनि उनाव रायजोर दलनि आफादगिरि अखिल गगैया फिनजाथाय होदों। अखिल गगैया फिनजाथाय होनानै बुंदों दि रायजोनि ओनसोलारि दोलोफोरखौ खौसे खालामनायानो रायजोर दलनि जोनोमनिनो अरायथा थांखि आरो रायजोआव मोनसे ओनसोलारि हानजा जानांगौ। आथिखालाव फौजिनि जौगानाय गैयैनि जाहोनाव जातीयताबाद एबा माहारिबाद सान्थौनि जौगानाया जोबोद बाङाइ होननानैबो अखिल गगैया बुंदों। बबेखानि गावारि मुलाम्फा, गावारि फारागथि आरो गावारि सिमांफोरखौ जाफुंहोनो हानाय नङा साननानै ज' जायाबो जानो हागौ, नाथाय आसामनि सार्थखौ जाफुंहोनांगौब्ला ओनसोलारि दोलोफ्रा ज' जानांगौ। गिबियाव रायजोर दल, जातीय परिषद आरो अजित भुयानि दोलोआ ज' जानानै गुबुन गुबुन हारिनि ओनसोलारि दोलोफोरखौ लाफानानै सिगांनांगोन होननानैबो अखिल गगैया बुंदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय बालागाव मेरालथलायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। थांनाय हरनि जुब जुब अखा हानाय आरो सारन्थाइ गावनायाव गसाइगावआव मोनसे नखरा सेवहांगार जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला गसाइगावनि बालागाव मेरालथलायाव हरनि 11:30 रिंगायाव सारन्थाइ गावनानै रबिन सरेन मुंनि सुबुंनि गंसेल' न'आ सेवहांगार जायो। न' सिङाव थानाय गासैबो सि जोम आरो लाइ लथरफोराबो खामनानै सेवहांगार जायो। नखरनि गाहाय सुबुं गैयै समावनो जानाय बे जाथाया जालाखार खालामदों आरो खर'आव आखाइ फुंहोदों। रिपर्ट बायदिब्ला रबिन सरेना बिसि फिसाखौ न'आव गालांनानै गुबुन रायजोआव खामानि मावहैयो। ओरैहाय बे दुखुनांथाव जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगो गसाइगाव बिधान सभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारिया जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो। बेजों लोगोसे नखराव गोनां जानाय मुवा बेसाद, माइरं आरो न' लुनो थाखाय गांसे मोजां प्लास्टिक गथायहोयो। बबेखानि सारन्थाइ गावनायाव सेवहांगार जानाय नखरनो सोरखारनिफ्राय मोननो गोनां अनसुंथाइ आरो मददफोरखौ होनाय जागोन आरो होनायनि सम जाबा नखरनो खिन्थानाय जागोन होननानैबो एमएलए जिरन बसुमतारिया बुंदों। गुवाहाटी नोगोरमायाव गिख्रंथाव हा गिसिखानाय जाथाय। बे गिख्रंथाव हा गिसिखानाय जाथायाव 2 बोसोर बैसोनि सासे उन्दै गथ'साया जिउ गोमादों।
उन्दैसाया न' सिङाव उन्दुनानै थानाय समावनो जादों बे जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला लाल गणेशनि कृष्णनगराव 2 बोसोर बैसोनि उन्दैसाया गावनि न' सिङाव उन्दुगासिनो थानाय समावनो हरखाब हा गिसिखानायाव उन्दैसाया जिउ गोमायो। थांनाय साननैनिफ्रायनो जे अखा हानायनि जुनै न'नि साखाथियावनो सोलिनाय कन्स्ट्राक्शननि बाला गुगानानै न'आव गोग्लैसिनो। बबेखानि बे जाथायाव जिउ गोमानाय उन्दैसाखौ दिलीप दास मुंनि सासे सुबुंनि 2 बोसोर बैसोनि फिसाज्ला होननानै सिनायथिनो हादों। थांनाय हरनि 1:40 रिंगासो समाव बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय लोक्षी बाजाराव अर खामनानै गंथाम गलाया सेवहांगार। गलादारफोरनि रिपर्ट बायदिब्ला गिबि अरा सियार, फ्रिज बायदि फानग्रा गलायाव खामग्रोदों होननानै मिथिनाय जादों आरो सोरबा स्ट'रआ सावनानै गालांनाय सन्देह खालामनायखौबो गलादार बिगोमाफ्रा खौरांगिरिनि गेजेराव फोरमायो। बे जाथाया थांनाय हर गेजेर समाव गोख्रों अखा हाबाय थानायनि गेजेरावनो 1:40 रिंगासो समाव जादों आरो गंथाम गलाफोरा खामनानै सेवहांगार जानायनि जाथायखौ नुनो मोननाय जादों। गंथाम गलानि गेजेराव अरजों खामजानाय गलाफोरा फारियै साहा गला आरो बे गलानि बिगोमाखौ दिन बसुमतारी होननानै मिथिनाय जादों आरो बे साहा गलायाव 6 लाख रांनि खहा जानायखौ गलादारनिफ्राय मिथिनानै मोननाय जायो। लोगोसेयैनो सन्जीब ब्रह्मनि गाइखेर गलायाबो खामनानै सेवहांगार जानायनि खौराङा सोराङाव फैदों आरो सन्जीब ब्रह्मनि गाइखेर गलानिफ्रायबो गासै 6 लाख रांनि खहा जानायखौ गलादारनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। बेजों लोगोसेनो कृष्ण बसुमतारी मुंनि सासे गलादारनि सियार, फ्रिज आरो गुबुन गुबुन आगजु फानग्रा गलायाबो खामनानै सेवहांगार जानायनि जाथायखौ नुनो मोनदों। कृष्ण ब्रह्मनि गलायाव गासै 1,40,000 रां खहा जानायखौ सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। मख'नो गोनांदि हर गेजेर समनि बे गोख्रों अखा हानायनि गेजेरजों जानाय जाथायाव अर खोमोरग्रा हानजाया सौफैनानै अरखौ खोमोरफैदोंमोन। नाथाय गोख्रों अरा खामनायनि जाहोनाव गलानि गोबां खामनायखौ नुनो मोननाय जायो। गोबां बिबांनि अखा हानायनि जाहोनाव खहा जानायनि थाखाय दिमा हासाव पुलिस खुंथाया मोनसे हरखाबै फोसाव बिलाइ फोसावना होनायनि गेजेरजों हाफ्लं आरो माहुरनि गेजेरजों थांनाय 27 नं राजा लामाजों हान्था मेला खालामग्रा गारिफोरखौ बन्द खालामथ'नाय जाबाय। बेजों लोगोसेनो राजा लामाखौ एन लेकुवेलाव फिन फोसाव बिलाइ मोनफिना जासिम बन्द खालामथ'नाय जायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बोथोरनि गाज्रि थासारिजों जाहाथे सुबुंफ्रा खहा जायाजासे रैखा मोननो हायो बेनि गुबै जाहोनखौ नोजोर होनानै बेबायदि बन्द खालामनानै दोनथ'नाय जादों। गारि ड्राइभारफोरखौबो फोसावनाय नेम नितिखौ फालिनो थाखाय आरो हान्था मेला खालामफिननो थाखाय खुंथाया गोदान फोसावथाय होजासिम थाथ'नो बिथोन होयो आरो खहा जानाय लामाखौ फाहामगासिनो थानायखौ नुनो मोनदों। जागिरदनि सान्थिपुर ओनसोलाव मासे हाग्रानि मैदेरा फैनानै गाग्लोबनायाव सासे बाइकारनि जिउ खहा आरो गुबुन माखासेया गोब्राब थासारियाव जोखोम जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला साखाथियावनो थानाय हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै जायगानि थागिबिफोरखौ राहा गैयै खालामनानै फोरसा-फोरसि खालामो आरो गाग्लोबनायजों नेल्लीनि सासे बाइकार प्रहलाद दासआ गोब्राब जोखोम जानायनि जाहोनाव जाथायसालियावनो जिउ खहा जायो आरो गुबुन माखासे सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जायो। बेनिनो सासे बाइकार फुरकान आलिया हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै गोब्राब जोखोम जानायनि उनाव बिखौ दासान्दि फाहामथाय होगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो गंसे ट्राकखौ गाग्लोबनायाव ट्राकनि ड्राइभार दिपन दासआबो गोब्राबै जोखोम जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।